लामसागो हायनो हाय जत खनाय तंनाय आनि खाजानि ताखौ बुखौ सोंनो कायतो लबजाकथों फादिंखे जोंतोनि बाइबेल परिमं खोनालायनाय आबंखा ज'ना चैप्टर 3 बार सिंखे 1 to 10 जरासिं खोनालायनो फायदि अर क बखरगो तंगो ज'ना सुब्रायुंनि क खोनामानि सुब्रायुं हायनो हाय ज'नानो हाय हनै साफिका बासादि गामियं कत निनो बिओ थांगै आं ननो सामानि ककनो साख्लायदि हायके जना अरनि बासावै सुब्रायं सामतै निनो बिओ थांखा गामियं निनो बिखे बेलाय कतर आबनो हिमै लायनानि सालथाम नांगो जना सापं गामियं कचातै हिमै थांखा तेबो चिरिखगै हाय हिनै साका नखा सालब्रैचिनि ओला निनबि सकमजाकनाय हायके निनबिनि बररक कायतनि ककनो पुइतो चाबायखा बर आफ्रोखे जतनो चायावै अबुकसा मा तंलायखा ते अक्रा चराय बेबाकनो रिसित्रा कसम कानखा निनबिनि हाबुग्रा अककनो खनाखे बबिनि आचुक थायंनि बाचावै बिनि कानमं चमं खुखा तेरी किसी कानै थापला फुलखा हायके बो निनबिनि बररकनि थानि अम हायके कक साख्लायखा अम हाबुग्रा ते बिनि तैफांरकनि साख्लायमं खरकसासक बरक फानो एबा मालमातारक फानो बुखौगो मंसा मा रोगला बरक ताबोता जाथों ताबोता नंथों तामखे बररक ते मालमातारक बरि किसिक मा कान बायनाय बरक कायतनि थानि मुक्तै मा खिख्लायनाय जतनो साकसाकनि सामा हामिया तांमारक ते तमं चायारक मा खिबि बायनाय साबसी कायतर बिनि बखा स्लायना फानो दंगो बबिनि जलिमा खिबुई फानो मानो हायके जों सकमल जागला कायतर बरक ख्लायमानो ते लामा हामियानि किफिरमानो खेबो बरकनो सकमना बखा चापमानो स्लायखा तेबो आबहाय ख्लायलिया कायतनि कथां ककथाय खोनामानि बिसिंतै जों जतनि साकाव कायतर कतालके हामारे ख्लायथों आमेन।